हाबा खालामसाबबायलै आं निजोरा रामसियारिखौ नोजोर होनांला नोंथांमोना। हाबा खालामबायलै बे माने निजोरा रामसियारिखौ नोंथांमोना गल'ल' नायबाय थानो हादो खिन्थुले। नोंथांमोना गल'ल' नायबाय थादोलै निजोरा रामसियारिया बे आंनिसो जाथारबाय। खायफा दा खोदै गजासे गल'ल' नायबाय थागोन आरोना। नायबाय थानाङा आंनिसो जाबाय माने बे निजोरा रामसियारिया। कैसा लगा मेरा मजाक? तो गाइस भिडिअखौ जोबजासिम नाय आरो बे भिडिअखौ जास्ट फानि जास्ट कमेडिनि थाखाय खालामगोन आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। तो बिदिब्ला बांद्राय गोबाव खालामला बे आंनि डिसक्लेमारखौ लागायनोसै। गानदोना गानाखै जाखो बेलाय आंनि बायदिबाथ' जेबो गानथाराखैलै बे। वाह क्या सीन है। मा बुंबावनो बे फान्थावस्रिखौ गानदोना गानाखै जाखो बे आंनि बायदिबाथ' जेबो गानाखै नोंथांमोननि बायदिबाबो जेबो गानाखै मोनथिबायना। अनलि कार्टुन बावसो दे गानाखैबाबो जेबो नङा जोंहा गल'ल' नायबाय थानोसै आरोना। गानबा दा गान गानाबा था आंहा गल'ल' नायबाय थानोसै आरोना। बे फाग्ला बिदिजों जायो। गाननाय गानिनि लोगोले मा बाथ्रा माने जोंहा गल'ल' नायबाय थानो मोनबानो जाबाय आरो खोदै गजासे। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। बोरैबा बे फागुननि जावलिया बारा जुदि बुना होनांगौ बायदि बायदिखौसो गल'ल' नायफ्लांबाय थागोन नुफ्लांबा मोनथिबायना। माबा हारसिं लोंनायनि मजायानो एसे आलदालै आंना। हारसिं लोंनानै मजा लाबालाय मा जानो आंहाबो एसे गोरोबलायनोसै आरो नोंजों मोनथिबायना। बे फाग्ला बिदिजों जायो। एसे खापसे बोदो बुद खाजि एसे आरो। ये सब क्या देखना पड़ रहा है अच्छा है मैं अंधा हूँ। आंहाबो बे साना भाजा लाना थांनानै लोंहैनोसै माने नोंजोंहाय। ये बड़ी अच्छी बात कही आप। बोरैबा हारसिं लोंबा एसे मोजां मोनो आरो लोगोजों लोंबा आलदा मोनलो। साना भाजा लाना थांगासिनो मोनथिबायना हारसिं लोंबाय थानाङा साना भाजा लाना थांनोसै सानैजों गोरोबलायनोसै आरोना। तो हे गाइस माने बे भिडिअखौ जास्ट फानि जास्ट कमेडि खालामबाय आरोना। तो गाइस नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनबाय तो गासिबो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो जुदि चेनेलाव गोदानै हाबफैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरोना। तो बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअआ बेखिनिसै बाय बाय मालाबो बाय बाय।